हेलौ लोगोफोर खुलुमबाय। आंनि बे भिडिअ'आ इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आं थिग थिखानि बागै फोरमायनो सानदों आरोना लोगोफोर। थिग थिखाखौ माने सिबिनो रोङोबा जों माने जोबोद माने लाब गोनां जायो आरोना। आइ बिमा लक्ष्मिया माने ओरैबायदि फैसा होयो जाहैबाय आरोना बे खामानिखौ मावोबा। माने जि गोजा माने गोथार जि गोजा होनानै जि गोजायाव फैसा थाइसे होनानै बिनिफ्राय लं मोनसे होनानै माने बै दुहुप सावनानै माने बिनि सिगाङाव देखायनांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर। आइ माने लक्ष्मिनि नाम लानानै बिनि उनाव माने जेराव माने नों फैसा दोनो माने आइ बिमा लक्ष्मिखौ फैसा बायदिसिना माने बाक्सुआव दोननायाव माने बाक्सुआव दोननांगौ जाहैबाय आरोना बे बुस्थुखौ। नोंथांमोनाबो खालामनायदो थाखा फैसा माने जोबनो रोङि जाहैदों। आइ बिमा लक्ष्मिया अराय सम नोंनि न'आव थायो जाहैदों। गोजोन्थों।